deh moजां बुं दे सासे सासे deh खुलुमबाय आंनि भिडिअखौ मोजां खोनानाया खोमसे खोमना दे नोंनि भिडिअखौ मोजां नुदोंबालाय खामा ओमफ्राय आरो मा बुंबावनो रायलाय मिनिनाया हाल्लासो जागोन जों दिनै ओरैबायदि गारियाव थांदो पुरा बेलेग टाइपनि गारि नै गाग्राया खामाव हावाइ सेन्देल गानना फैदो नै जोङो बिजासै आरो नाय बिराद गोबाव जाबायमोन इदि गारियाव गाखोयैया ना आंथ' बिराद गोबाव जाबाय गोदो कलेजाव थांबासो गाखोयोमोन ओमफ्राय आंनिया उदैया बिराद गिदिर जादोंलै अके दायो दोङो थांगासिनो आंखौ बाङाय देखायना होब्रा र' मेदामा जोंनिया दिनै पुरा खुल्लाव गारियाव जोङो अरङावहाय मोनफैबाय माबायसा नुदो दै गैयि अरां टाउना र' देखायनां नैबे दखाना जोंनिया मिस्टिनि थाखाय बिराद फेमास अरां होननाय जायगाया मिथिखायो दा नोंथांमोना ये गारिनिफ्राय ओंखारबाय जोङो नै फुरलिया जाहा इदिनो फैदो नै हावाइ सेन्देल गाननानै बैग्रि दोङो बैग्रि दोङो ओइलाय नै नानि लाहानाव बैग्रि दोङो ये मोनबाय आयै सना दुलबि फै मानो थांखो ओमफ्राय मा सना मा खोनायाखै आं फैलाय दे होमबा आंनि थाखाय आलुसो लाबोफागोन जोंहा हाथलखि सनाया मार मोजां रायलायो अनसु आइलाय जोंहा सनाया मा खबर हा मा खबर दाखालि नायनाय नोंखौ इउटुबाव नायनाय मिनिनाय गेलेसोदो जागोन दे गावखौ ट्रेक्टराव फट' थिखांनानै दायो नानि लाहानाव मोनफैनानै दा बैग्रि हाननानै लांगोन जोङो खिन्थु इसानाव हर थाला आरो न'आव थांनानै थाहैनोसै नारजि अमा बेदरजों जानांगोन ना जाहोनावहा ओमफ्राय बैग्रिखौ हाननानै लांसै आरो दायो ओमफ्राय नै हिन्जाव गोदानखौ देखायनो आं र' फैलाय इदिन खेबसे जाहा आगै गोदाना इदि फै खेबसे जल्दि फाय नै जोंहा बिदाया बिग ब्रादार मा खबर बिराद गोबावनि उनाव नुबाय फारसेथिं सोमोन्दो लाना बुङोबा बिदा जायो आरो फारसेथिंबा बिनानावनि हौवा जायो होमबा मा होनगोन आंनि बेस्ट फ्रेन्डनि बिनानावनि हौवा मा जायो बेवाइफोर दांनोनो मोना बे आंखौ गानलेट जागोन ओमफ्राय नै हिन्जाव गोदाना जोंहा दाखालिनिया माबायसा मोनदों हाबा जानानै हरलाय जानो नायनो मोनसे गोथाव नंगौना नङा सुनासो जानांगोन माथो हुगारना जानोसैलै नै इसो गोथाव जागोनदां मानो दानखो बिफांखौलाय बायदो माने खोमसि नुखो जेनेबा नै बैग्रिया गोमोन जाबाय गोथावसो माथो फिस्रिना होलै माहाय नों जानायखौ जानो आं
गोथावसोना खननोसो लामदों खननोसो नुना मगला सुनिदो आयु नायनो माथो लदा लदा आं बायदिसो आरोलाय बोग्रियालाय लोदो लोदोथार बोग्रियानो नायलाय लोदो लोदोलाय माने आं बायसा नै बेनो लाबोना फैदो ओइ इनिया गुस्थियाव मा नांना दं आरोलाय नायनो नायनो बेलाय सोर खुदुमना गालांनाय आरोलाय नोंनिया सोर खुदुमनाय नोंखौलाय गुस्थियाव नोंखौ खुदुमनाय सिनदों माथो गोजा जानो खुदुमनाय सिनदों माथो आयु जि गोदो गोदो नायनाय बोग्रिया जानाय नायनो र' गेसावसो माथो वा जोंनिया बोग्रि हानग्राया हनै ओइ सिरि जोब्बाय आरो खेबसेबाव दे आरो खेबसेबाव जाबाय दे जाबाय दे बुंदो ब्लग भिडिअ बानायदोब्रा दायो गेमस्रिया माबादों बैग्रि खनबाय थादों नानि लाहानाव होननानै नाम खारिनांगौ आरो दे बाय गेमस्रि होनना बुं ओरै बायगोनसियाला आंनि नानि लाहानाव बैग्रि खननो नागिरदों खनबाय थादों औ ओमफ्राय मा बुंनांगौ ओमफ्राय बोग्रिया माबायदि बेखौ खिथादोब्रा बैग्रिया माबायदि गोथावना गोदै बैग्रियाथ' गोथावालाय ओमफ्राय जोंहा अनसुआ बिराद बादुला आरो खननानै होआखै बैग्रिखौ जोंसो खननानै लागासिनो खनैथांनो गोथावथार माथो बैग्रिया दाख्लै हाबा जादोंमोन इलाय बान्दरसो फैदोंदां होननानै मेंबाय बोग्रि होननानै मेंबाय बोग्रि जाना उदैयाबो गिदिर जाबाय मटिटि जाबाय नैबेनोमोन जोंना ब्लगारा ओमफ्राय एसे फैलाया इयाव सोरबा सिख्ला खुदुमना गालांदो नै सोर खुदुमनाय सोर खुदुमनाय थुलाय आयनाखौ लाबो वाव नैबेनोमोन जोंना नायनो थेंक इउ नोंनि थाखायसो मोदाय बैसा नुखादों आं नोंखौ बिफाव गाखोनायाव खानायखौ माबानानै बिदि नाहरलायनानै जों स्टाइल खालामबाबो मावनो दांनो रोङो न' आनैया बिहामजो मोननानै बिराद खुसि जादों नामा हा बा खामानि मावनो मोनाखै बा बरियालै बिदिसो बिहामजो मोननांगौ जोंफोरखौबा बिहामजो लांनानै बिराद फसायबायसो होननासो बुंजागोन दा बिखुनजोदो बिहाम दै लोंनोसै आलासिया लोङानो ओमफ्राय गोथाव नंगौना नङा दैयालाय गोथाव ओइ हामा मा खालामनाय जादों बेलाय आइ सना आंनो मा हेलौ मा खबर सना मोजां ना मा भिडिअ'लै सना
अ मोसानाय भिडिअ ना अननानै देखायदो मा एसे रोङो नोंलाय मोसानो आयौ मादि मोसानाय आं मोसायाखै सोरथो आंलाय कुकिंसो खालामदों अ नोंसोर मोसादो अ नंगौ दे बावगारदों आंबो एखेबारे नानिया माबा मोजांबो खिथानोबो रोंथारालै नंगौथ' आरो ओमफ्राय नोङो अ शुटिंसो खालामदोलाय जोंहा सनाया न' माबे साहा बागानाव माहा दोंलै सना बांगालथिं आयौ नों माने इसां साइसलै ओमफ्राय सबा आंनि थाखाय लाबोनाया लाबोबाय ओमफ्राय आंनो नों लाबोबाय ओमफ्राय आंनो सब होफैबाय थेंक इउ नोंबो जाबावगोन ना नोंबो जाबावगोन आंनो होनायखौनो आयौ आयौ सना ना आंखौ मोजां मोनना मोनला हा मोनोना मोनमारो दे होमबा आंनोबो दौना हो नोंबो जा दे जानांगौ आङो होआ माथो नोंनो न' तेरे नामनि मोसानाय बोललै उइला मा बुङा मा बुङा दे मोजां बुं दे सासे सासे दे खुलुमबाय आंनि भिडिअखौ मोजां खोनानाया खोमसे खालामना होदो नोंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालाम ओमफ्राय आरो मा बुंबावनो रायलाय मिनिनाया हाल्लासो जागोन अ हाथाय बायबाय माला बायनाय सना आयौ सासेया नायलाय आरो मेगना दे जा हाथरखियासो मोजां बुंनो रोङो न' बेलेगा फाल्थुथार दे मोजां बुं दे मोजां र' दे हाथरखिया होन दे जोंनिया दे सना मोजां होन दे हाय गाइस होन दे आंनि भिडिअखौ मोजां र' दे सिरिथा र' गासिबो सिरिथा हाथरखिया बुंगोन सासे बुंगोन दे नोंबो बुं फार्स्ट हाथरखि बुंदो दे र' सिरिथा दे Hai guys, आंनि भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक खालाम ओमफ्राय आरो हे गाइस खुलुमबायालाय साबस्क्राइब खालाम मा मा र' सिरिथालाय मा होनदों मा मा खालाम साबाग्राब साबस्क्राइब बुंलाय साबस्क्राइब बुंलाय हा हा साबस्क्राइब tapal deh barsi jawab bunuh deh jadi emang bunuh deh nang bunuh unsu deh Angin video kemudian nama Ansar ayo nela ayo bre bye bunuh bunuh nung mat itu satu liang bisa hah Uma video saya sera ang बैलाय हाथरखिया जायोना जाया आं अमा जायो सोर बांसिन ओंखाम जायो हाथरखिया ना नोङो आं अमाखौ जाला नोंलाय मा अमा बेदर आं अमा बेदर जाला सोर नोङो आयौ आं अमा बेदरखौनो जाफेराखै दिनैसिम माबायदि मोनजायोलै आयौ अमा बेदरखौ माबायदि मोनजायो आं जाफेराखै नों जाफेरबाय सना हा माबायसा गोथाव ना अमा बेदर गोथाव मोनो नोङो दाउ बेदर गोथाव मोनसिनो ना अमा बेदर गोथाव मोनसिनो अमा बेदर अमा बेदरखौ मानो गोथाव मोनो हा मा होनदो नाबो दानलु गैया बेदरबो ओमफ्राय माखौ गोथावसिन मोनो बेदरखौ गोथावसिन मोनो सबसे गोथाव बेदर थांदो सबसे गोथाव
दिनै सरस्वती फुजायाव दख'ना गाननाय ना गाननाय नोंलाय गाननाय गाननाय सोर गानहोनाय र' सोर गानहोनाय सोर गानहोनाय सोर गानहोनाय गाननाय हा हारसिं गाननाय ओइ फैदोलै फैदो angkat jakai आयौ आंखौबो देखायनो नांगौलै देखायखायो ना नों माथो दिनै अमा बेदर मोनजायैनि सरासति फुजायाव थाङा होनना बुंनायनो नंगौ हा नंगौ नंगौ अमा बेदरखौ गारनो हाया जिबनाव गारनो हाया अमा बेदरखौ गारनो हाया angkat hayo angkat naik minta मा कृष्ण कृष्ण nanti juga मंगो गोथावमोन ना नोंसिनि खिनियाव आं गोदै मा उन्दैनिफ्रायनो थाफैबाय बेबायदि रावबो गैया खिन्थु इयाव बिराद सैथान इदिसो जानांगौ 상도요 지레이도 थाब्ला नङालै ने 모든 창나야 발 무사봐 딜레 무사래 ala ala 스피나 하네야लाय गेमसनि हुवानाव नोङो होनना बुंनानै 왜 무사래 마디 무사요 hai nah 감그는 가라봐 미션하고 자유 니는 बा kamuทำหน้าที่น้องไป मा होनदो ด้านบนทางน้ำมัน नै लाय आहा लोगोनि बिमाया इलु बिमा मा लाखो नोंलाय आखायावलाय दुन्दिया मा संगोन दिनै मा मैगं माबाहे आगै माबा आगै होनलायलांबायलै बिलाथि आलु ना खारै संनो थ'द' मा लाखो नायनो इ जाबाय खारै ओमफ्राय नारजि ओमफ्राय इलाय मा र' इखौ मा गयसलै आयौ बग्रियालाय 이래 싱어 है बावगारदो नामा सोरियो दे माबा मा होनो खारै ओमफ्राय नारजि ओमफ्राय मा लादोंमोनलाय गय ओमफ्राय गय हौवा गोदानानै आयौ सा लोंनो होलांनांगौ थ'रांथ' सा लोंना फैनो आं सोरनो बा होलांबाय आं इनो अमा बेदर जानो आंलाय सानो नोंसो बिदो नामा इसिबो फै नानि मोना फैगासिनो उनथिं खोमसि स्राला खोमसि अ जों गोदो इयाव कलेजाव फैबा बिराद जाफैयोमोन आरोना कलेजाव आरो बिराद टेस्टि ना बिनिया फिसा जानो हागौ बाट क्वालिटी एकदम ब्रेन्ड बिराद टेस्टि जायो खुरा ভাল ना खबर মই बिराद गाजा नामा जों मानसिखौसो जाहायदि जानो नुयो मार गोथाव बानायो बेयावहा गोथाव ना मार गोथाव गोथाव ना नानि गोदो गोदायनिफ्रायनो जाबाय थायो बेयाव बहुत गोथाव नै बिथिं जोंखौ दोहै दोनफैनाया गोथाव ना हरलाय गोथाव गोथावानो बोरो माथो ललिपपानो दा मोनफैला जोंनिया
नै जोंनियाव अराङाव बिदिसो होयो चिकेनखौ बरियासे जादो Ubian buंजोब्बाय आंनिया मिस्लायनो थांदो जों थांसै टम टमदो थांसै नाय थांनोसै मिस्टि लाबाय जोंहा मा मा मोननो जोंल' जाबा मा जानो ना न'आवबोथ' लांनांगोन बेखायनो मिस्टि मामाखौ सोंहरबाय आं मा जानो होननानै मिस्टि लाबफाङा होनबाय मानो होनबा अरांनि मिस्टिया फेमास आं दहायनो खिथाखादों ना मिस्टि लाबाय मा मा मोननो अके बिदिबा ठीक আছে যাও বলো थांसै लारायबाय थायो बाय बाय थेंक इउ बाय नानिलाय नै थांनांगौ इखि सोरबा नानिखौ खावनो फैनोबा इखि फै जायो खावलायानो अमा बुगालेवाय जा बुंजोब्बाय हल्के सलाबोदे भय लागे जोंनि सकआ जों मोनफैबाय जानाया दखानफोरा बन्द जाजोब्बाय माथो फार्मासियाल'सो खुला फार्मासि आरो खानाय सिनग्रा बा इसोर सानिया ये दोस्ती ये खबर खालामबाय भाल बा खानाय सिननायाव थांनो र' मा खबर लै आदा सिनजादो बा थामा मेथाइ गाबोदोंसो माइसे मेथाइ दामि दामि सिनो बरिया नोंथ' बिराद इनकाम खालामोलै नोङो फैसाफोरखौलाय माहा दोनदो बा माहालै फैसा दोनग्रायालाय माथिं दोङो अ बक्स बायबाय अ बाजैया मोजां खबरा दिदोम माबाया हाबा जाबाय नामा नोंसानिया मा नाम मोनलाय नोंसा फंबाया आंनो क्लासमेटआ दिदोम दिमासाया जाथ'वाखै ना मा खालामगासिनो इयो ITI आव ओमफ्राय आरो सोलोंबावदो दे हाबायाव लेंहर दोनदो फाय थांसै बा जोंहा मामायालाय माथो दखान बन्द खालामबायले दखान बन्द खालामबाय दस' जोंहा माया बा जोंहानि मामानि दखान खाथियावलाय सोर GSP टर्सनि लगायना होदोलै गन हुरखा पार्टि अबर' होनग्रायासो लगायना होलांदो बिसिना होगोनलै गाल र' दा भिडिअ नुनायाव बिसिथ'ला रावबो गैया दस' गेटआवलाय ना खोमसिसि